बे जाख्ला गथ'आ बे मुर्खआ साला बे केरासिन थुंग्राखौ लाबोदों लाबाखैथाय बे मुर्खआ साला खर' मेलेम गैया अबावबा बिसिनि खाथियावनो जंगलाव गारना फैदों होनना बुंदोंमोन बियो र' फन खालायनो बे मुर्खखौ मेलेमथ' गैखाया बे गथ'आ साला आदा मरा मेलेम गैयै आंखौबो साला अबावबा प्रब्लेमाव खोख्लैगोन बियो ओइ जाख्ला ओइ नों केरासिन थुंग्राखौ लाबोदों लाबाखैलै दाखालि अबावबा जंगलाव गारदों होननाया लाबोदों लाबाखै आरे आबौ मा नोंलाय नाङा फाङा बाथ्रा बुङोब्रा आंखौलाय दै नों आंखौ मुर्ख बुरबक सानदों आरो दै आंनि खर' मा आबौ नों मा बोरमा मेलेम मोसौ मेलेम थानाय बिदि मोनदों आरो दै जाख्लासो आं आबौ जाख्ला बे थुग्राखौ टेनसन लानाङा नों आबौ नों मिथियाखैसो न' सावना फैखालिनो आं आरो थांबावदो थांनानै थुन्द्राखौ जोंहानि सां सिङाव सोना दोनफैदों आं आबौ टेनसन लानाङाब्ला आबौ लाबोदोंमोन नामा नोङो बा आबौनि दिमागा आंनिख्रुइबो खिन्थु फार्स्ट सोलियो दे आबौ जाख्ला मानिनांगोन खिन्थु नै नाथाय आबौ बे थुन्द्राखौ बेबायदि केरासिन थुन्द्राखौ बिदि न' सिङाव दोनबाय थानाङा सोरबा नुब्ला एसे खोथाफोरा गाज्रि जागोन साव बेखौ माबोरै बे केरासिन थुन्द्राखौ माब्रा सावनानै हांगार बानायना दोनजोब जाहाथे माब्लाबा सोरबा मायबा नांफ्लांबाबो सोरनियाव मेगननि नोजोराव मायबाफोर नोंखौ मायबा सानफ्लांबाबो जाहाथे जेबो फुरथाया मोनथिबायना माबोरै साव केरासिन थुन्द्राया आबौ सावगोन सावथारगोन आं दाहाय सावगोन दे आं एसे बिदि दङ जेबो प्रब्लेम खालायनाङा खिन्थु सब क्लियार खालाय दे दोन साव दे साव माबोरै साव जाख्लासै आं जाख्ला बे केरासिन थुंग्रायालाय मा जानखाय मानि टेनसन बेलाय आंनि न'आव थांनायलाय सोर केरासिन थुंग्राखौ आरो सोरला माबोरैथ' मिथिनो बे केरासिन थुंग्रायाव आंसो थाव लानानै न'खौ सावहैदोंमोन ना मासो सोर मिथिनो बेलाय बोरायाबो बांसिन देखायो हालालानो आं बनखौबो एसे बुथुमना दोनखानांगौमोन हरानो जाबाय दा आं बावगारबायबो थाथोंसै दे हाबिला बे माइरं बस्थाया गाज्रिसो जागोन नामा हायाव दोननायखाय इथाफोरसो दोननो मोननांगौमोन खोमा सिङाव ने मायबा दोननांगौमोन खोमा गाज्रिसो जागोन नामा औ इथाखौ लाबोना होफैबावनोसै नामा बेयाव सिङाव थाथोंसै दे दिनै बेबायदिनो नोंबो मेंनाय मोनबाय गाबोन माबागोन दे आं होनांला होमबा नांथ'ला दे दिनै सानसेसो गाबोन माबागोन नोंबो मेंसिबाय गुवाहाटिनिफ्राय थांलाय फैलाय खालामनाय आरो बेसे खामानि मावना होखो नांथ'ला दे जेबो उन्दुथ' नोङो आं साहा फुदुंनि दे रेस्ट लाथ' एसे नोंहाबो आरो ट्रेनिङाव थांनो जासिगोन ना लासैनो दुरबल जाब्ला अबावबा बेमार सेमार जाबा गिनाय मोनसै आं एसे रेस्ट ला दे होमबालाय जिरायनोसै मेंनायालाय मेंनाय मोनमारदों आं ओरैनो आङो जेसेबां खामानि मावबाबो मेंनाय मोना आं सानसे डिउटि मावो जेनेबा गेरेजाव खामानि मावो आं मेंनाय मोना बारा खिन्थु आं बे गारियाव गाखोब्लाथाय बिराद मेंनाय मोनो मावा दाङा जबायसो थायो गारियाव बासाव थांबोला खिन्थु आं बिराद मेंनाय मोनो मानोबा बासाव गाखोब्ला गारि गाखोनानै बासै आं दे रेस्ट ला नोङो गान्दुबो गैला दा आरो आं कम्बलखौ लाना फैनि दे बिस्कुट लाबोदोंमोन ना आङो नों लाबोदों दे बिस्कुट र' आं साहाखौ फुदुंनि अख्राङा अबाव थांखो हरानो जाबाय अबाव थांखो बियो लामायाव थांदों नामा बियो र' लिंना लाबोनि आं हे भगबान बारहुंखा सारहुंखा लाबोनाङा दे बेफोर जेबो फैयाबानो जाबाय इसोर दासान्दि जेबो बार'खा बेफोरखौ लाबोनांला नङाब्ला बिसोर आलाय सिलाय जागोन जायगाफोराबो एसे गाहायानो दैफोरासो उथियो नामा बोरिफोरसिम दैबानाबो जायोनो एसे सानावनो फैनायमोनब्ला सानावनो मोनफैनायमोनब्ला न'फोरखौ एसे फाहामना गालांनो हागौमोन उखुमखौ सानिखौ दा हरबो जाबाय गाबोन फुङावनो ओंखारलांनोबो नांगोन न'आथ' बेफोरथ' सिंनिया एसे मोजाङैनो दङ बै सानिया बे उखुमखिनियानो गब्लङानो बेखौनो टेनसन मोनबाय दङ आं खामलाफोराबो गाबोन मोनगोन ना मोना अन्थाव बाथावनो सानैबो खस्थ'आव थानांसिगोन बिसोरो जोंहानाव थाङामोनब्ला बेबायदि जानायानो नङामोन खोमा जोंहानाव थांनायखायनो बेबायदि जाबाय सानफ्लांबाय थादों आं बेखौनो खस्थ'यै थानांगोन आरो बिसोरो आरो माबाबो गैया माथो लाइटनि बेबस्थाबो गैया बेनिफ्राय मा ओंख्रि जागोन गुथाल मा संनांगौ जानायालाय जागोन र' नै हाबिला नोंसिना बेयाव लाइटनि बेबस्थाबो गैखायामोन ना आगोलनिफ्रायनो गैखायामोन ने गैया लाइटआ गैखाया गैखाया न' दे उनाव लासैनो लानो हागोन दे आं फैसा हरगोन नोंसोरो मानसि रायलायनानै लाबानो जाबाय लाइननि कानेक्सनखौ बेनिफ्राय होनबा माबा हाबिला दासो गोसोखांदों आं मबाइलखौ नों अबाव चार्ज होनो नोंजों रायज्लायनोबा माबा प्रब्लेम जाबा नों अबाव मोननो अबाव होनो चार्ज होनबा नोङो बेथ' नंगौ र' चार्ज होनाया
न'आव कानेक्सनबो गैया लाइटनि माबा आरो सुखि मोननाव हैनांगोन गेजेर गेजेर आबै मोननाव हैनांगोन खस्थ' जासिगोनलै नोंसिना सोलिनो बिराद माथि खालायबावनो गुथाल बेबायदिनो सोलिनांगोन दे साननैसो बेबायदिनो खस्थ'यै सोलिथारदो आंनाबो फैसाया खमानो दङ नै माबा दे आं फैसा हरगोन नोंनो फैसा हरनोबोथ' नोंनाथ' एटिएम सेटिएमबो गैया खोमालै जेबो डकुमेन्टस गैया आंना जेबोआनो गैया अ बेबो मोनसे प्रब्लेम जाबायना नोंनाथ' जेबो डकुमेन्टस गैया खोमालै गांसेबो सार्टिफिकेट बेबायदि जेबो गैया नोंनाव भटार आइडि पान कार्ड बेफोर गैया नामा जेबो ओइ नोंलाय मानोथो दिनैसिम बेफोरखौ गांसेबो बानायना लायासै मा बुंनो आरो बेबायदिनो बेयाव थांनायावनो रावबो जेबो खोन्थायाबो बुङाबो रोङाबो आङो गोसोबो होफ्लाङाखै खोथायाथ' बेबायदि गैयाबा एसे प्रब्लेमानो जागोन माथो गांसेबो कार्ड गैया नोंनाव एड्रेसखौनो मानि होनो जायो न'बो गैया बिमा बिफाबो गैया मा होनो मा बख'नो गोसोखौनो जाया आं बेफोरखौ खालायनो बेनिखायनो दिनैसिम बेबायदिनो थाबाय दं आं जेबोखौनो बानायाखै दे जोंहानि एड्रेसखौ लानानैनो आं नोंनिखौ बानायना होगोन दे आं न'आव रायज्लायहैगोन ओजों सासे मानसि दं र' आंना बेफोरबायदि खामानियाव गिदिंग्रा सासे मानसि दं र' सिनाखि आं बेनाव सोंगोन मोजाङै बेनिफ्राय नोंनिखौ बानायना होगोन आं औ जागोन दे ओइ लैथो बेबायदि बिमा बिफा गैयि गथ'फोरा बिराद आलाय सिलाय जायो न' औ जायोथ' र' सरकारा मानो नायाबा ने जेनेबा सरकारनावथ' इसेबां फैसा दङ बिसोरथ' जेनेबा गामि सोरबा मावरिया गथ' दंबा बेबायदि जायगायाव दोनफैजायो बेबायदि जेनेबा खालायनो हायो ने मानो खालायाथाय सरकारा मा मिथिगौ दा बिसोरबा मानो खालाया बेबायदि गथ'थ' गोबां दङना जेनेबा मावरिया गथ' हौवासा गथ' हिन्जावसा गथ' बेसे दङ बेबायदि थेवबो गोबां जायगायावनो दङ दे ना बेबायदि गैजारोङि मावरिया गथ'फोरा थाहैनो हानाय औ दंथ' र' जेनेबा सरकारानो बेनिफ्राय जेनेबा जोंना संसाराव ना दुनियाव इसिबां धोनि मानसि दङ ने जेनेबा बेफोरबायदि धोनि मानसिफोरा गैयि मानसिफोरखौ एसे हेल्प खालामनो हायो आरोना गोसोबाथ' बिसोरो गैयिफोरनोबो फैसा होनानै गासैखौबो नांगौ बायदि खामानि होनानै खामानि साख्रिफोर होनानै माबानानै बयखौबो मोजां अबस्थायाव लाबोनो हायो न' जेनेबा धोनि मानसिफोरालै एथ' खररपति दङ आयु बेसे धोनि आरो बिसोरखौ नायब्ला आरो जोंफोर बायदिफोरा बेसे गोरिब जोंफोरथ' मोनजाबावसो आरो जोंफोरनिख्रुइ गोरिब गुन्द्रा दंबावो बिमा बिफा गैजायै हा हु गैजायै न' गैजा रोङि बिसोर आरोना माबायदि एसेबां गोरिब बे संसारनि मायाफोरा माबायदिनि सोरबा इसेबां धोनि खररपति सोरबाया आरो उन्दुनो जायगा गैया भिखारि जानोनो मोना औ बेफोरनो संसार आरो सोरबा गोरिब सोरबा धोनि सोरबा मोनजादों सोरबा मोनजायाखै धोनि होननानैलाय अबावथो नायनो हायोहाय थेवबो इसेबां धोनि मानसि दङ गोरिबफोरखौ गोरिब गैयि खालायजोबनो हाजोबो बिसिनि फैसाजों बिसोरलाय फैसाफोरखौलाय लांफागोन नामा होमबा नङा होमबा बे खररपतिफोरादि इसेबां फैसा दोनदों माबादों बिसोरलाय थैनायावलाय फैसाखौलाय लांफागोन आरो बेनिख्रुइ माथो बे मोनजारोङि गैजारोङिफोरखौ एसे मदद खालायबानो बिमा बिफा गैजारोङि मावरिया बेफोरखौ मदद खालायबानो माथो एसे पुण्य मोनगोन खोमा बेफोरबायदि मानो खालायालै ना मानो खालायाबा बेफोरबायदि गोनां मानसिफ्रा आं हले फैसा थानायबा खालायगौने औ आंबो सानो बेबायदिनो नाथाय जाय सानो बेफोरबायदिनो इसोरा थाखा फैसा होखाया आरो जाय साना बिसोरसो बेबायदि खररपति जाखायो दा अख्रां राजामोन बायदि बेसे दङ बेबायदि मावरिया जेनेबा हमनो थांबा अख्राङाथ' अख्राङानोखा आरो हाबिलियाबो औ जों गामियावल'सो गैया ने मावरिया गथ' औ जों गामियाव गैया दोननाय थेवबो बै सुजुपाराया बेयाव दंथ' सानै गथ' हौवा सासे हिन्जाव सासे बिमा बिफा गैया बिस्राबो दुखु मोनखाङो आं माबा बेबायदि आलाय सिलाय नुब्ला आंबो माथो खालायनो आरो बिदिनोखा मा खालायदों उन्दुदों आंबो उन्दुदों नोंखौ मिस खालाय बेबि मिस इउ बेबि आंनो एसे फैसा नांगौमोन नों फैसा हरगोन होननाया मा जाखो खरसा गैथारा जादों बेबि एसे हेल्प खालायदो बेबि सना फैसा गैथारा जादों सोना बिदिनोखा नै आं मैया बाबानिफ्राय 500 खावखोमादोंमोन र' बेखौनो हरगोन आं गाबोन नङाबा समफोर लोगो हमगोन दे नै आं गाबोन आनै मोननाव थांनो नागिरदों सिखिरिमोननाव खेबसे लोगो हमदोंमोन बिसिनाव औ बेबि जागोन दे गाबोन लोगो हमगोन सना दिसा माइनाव आंनि सनासिन दिसा माइनावसो नोंबो आंनि सना राजा माइनाव बिदिनोखा सना सिवसिगोन दे दिसा बेबि आं एसे बिजि दंथ'यो दोनथ'नोसै दे गाबोन नङाबा सपनिया दे आंनो फैसाखौ होथार दे लोगो हमनानै बिराद खस्थ' जासोदों आंना सोलिनोनो फैसा गैया जादों बेबि दे सना जागोन दे लाभ इउ बाय Love you too, baby. मा एसे जाम्बि बे सिख्लाया बे सानदों आरो आं बेखौ अरिजिनेल लाभ खालायो होननानै बाट बेबायदि नङाथ' आं बेखौ मोजां मोना आं जास्ट ओरैनोसो लादों टाइम पास फैसा खरसा ओंखारोना अरे बाबा बिफाया थिकादारनि फिसाजो माला माल
आं जाबाय सासे हेन्डसाम बिदिन्था आरो बे दिसाया गांगुर हायथुथु माबा लुद्रुयि बेखौ गार्लफ्रेन्ड हिसाबै अरिजिनेल लानो हाया आरो आंनि थाखाय सोर सिख्लानिथ' आंखाल दङ मोनसेनि लुद्रुंहि लुन्द्रांद्रांसो माबा स्टाइलबो गैथारा आं ओरैनोबाबो बालेंलें जानजाय सिरिरिफोरखौसो फसायखायो जायखिजाया सियानो जाया माने फैसा गोनांनि मालामाल फिसाजो माल गोनांनिनो आसोल फिसाजो बेखौ आखाइनिफ्राय थांनो होनो हाया बाबरे बाब साइस गैयाबाबो गोसोथोलाबाय थागोन आं बेखौ खरसा मोनबाय थायो बेनिफ्राय बिदिन्था बेसेबां फैसा जाखो नों बे दिसा जाम्बिनिफ्राय गोसोथोनायनिफ्राय 10-12 हाजारसो लाबायानो खोमा आं बेनिफ्राय थगाय जाम्बिद्रायबो मानसिया बेबायदि सिख्लाखौ थगायनो मोजां जायो ने सोरबा जाम्बि आरो एसे बारा माने साइस गैया बेनिफ्राय बिमा बिफाया फैसा दंसोयो बेबायदि सिख्लाफोरखौ थगायनो बिराद मोजां जायो साहाया लोंदो नोंसोरो लोंदो गुथाल लोंगोन दे नोंनियालाय अबावथो आरो राजाया लोङा आं साहा लोङालै आब' लोंनो बादों मानो लोङा आं साहा लोंनो बादों मेगि जागौमोन आं आब' किस जागौमोन मेगिया गैलाना राजा गाबोन जागोन दे ए दखानाव थांबाय सानैजों मानोथो खिथादि दय आं सोंदोंमोन माथो मायबा जानो नामा होनना दहाय गोसोखाङाखैमोन आं दासो जानो लुगैबाय दे गाबोन जानो हासिगोन दे दा बे बिस्किटखौनो जादो ओंखाम संखानोसै आङो नों सयाबिन जायोना गुथाल जायो दे आङो सयाबिन जायो जेबो मोनजानायबो नंला नोङो आलासि जानो फैनाया जों एसेबां नायै बेदरै जानानै फैबाय नोंसिनियाव दा जों फैनायाव जेबो मोनजाला नोङो थोद साम्बि बेफोरखौनो सानबाय थायो नामा दालि जागोन ना दालिखौ संनो देने दालि बेनिफ्राय आलु सयाबिन भाजा एवनोसै जायो हाबिला जि सङो सं आंहा जेबो बासिनाय गैया जेरै संबाबो जागोन आं दे होमबा आं संहोलांसै दे जा नोंसोरा लों दे संनो हागोन दे ओंखामखौलाय मानोथो एसेबां आथुर जाखो नोंबो जिराया मानो जादो नोंबो आरो नोंनालाय अबावथो साहाया नों लोङा दे लोंगोन दे नों लोंनाय